बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनना बुङो। बे गोजोन गोरोबथानि दफा गोजोन मा गोजोन? माथो एक्सट्रिमिसआनो गोदान गोदान दालागासिनो। मा गोजोन फैदों? बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर, बिथांमोनाव सोंबानो जाबायना, बिथांमोना मा मोनदों, मा गोजोननाय फैदों? एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो, बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहेबिलिटेसन जादों, मा मोनदों? दिनैसिमबो केसाव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव, बबे सुक्तियाव नुफेराखै? बबे दुनियाव, बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो? जोंथ' बेबायदि नुफेराखै, आलफाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां सिगां बिसोर आल'सना पन्थि आलफानि जेसेबां जेलाव दं, बिसोर गासिबो गजोबबाय, बिसोर गासिबो गजोबबाय। सुक्तिनि आगोलनो गजोबो।